थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव बर' सिभिल ससाइटि गोरों-गोरा आरो दुलाराय बर' हारियाव जेसेबां जातीय आफादफोर दंमोन, खुनु मोनसे आफादनि दैदेनगिरिफोरजों, गोरों-गोराफोरजों, मेलेमजिबिफोरजों सावराया हसिया बिथांमोननि गेजेराव रावखौबो फोथायनायाव लाखियाजासेनो सिखाव बायदि रोखोमै सेक्रेटलि गोदान जि बिटिआर कनसेप्टनि सायाव जि गोदान गोरोबथा खालामदों, बे गोदान गोरोबथाया 17 बोसोरनि सिगाङाव मोनखानाय बिटिसि आरो बिटिएडि बेखौ फोजोबस्रांनानै संबिधाननि 6थि सिडिउलनि आन्दाराव बर'फोरनो जि अट'नमि होनाय जादोंमोन, बेखौ फोजोबस्रांनायनिसो मोनसे गिलु बालु गोथौ राजखान्थियारि फोथाय खेबस'नि फानदौलिं बेवहाय दङ। बिनि थाखायनो बे 27 सानखौ दिनै जोङो बर'नि गासिबो सिभिल ससाइटि, बर' हारिनि गेजेराव जेसेबां मैखोम आफादफोर दङ, जेरैहाय अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, जों खौसेयैनो गोसोम फिरफिला बिरहोनानै बड'लेण्ड ओनसोलाव 4 जिल्लानि गेजेराव जेसेबां जायगा दङ, हेडक्वार्टार, साब डिभिजन हेडक्वार्टारफ्राव गोसोम फिरफिला बिरहोनानै फोथाय खेबस'आरि एबा थगायनायनि गोसोम सान हिसाबै जों बेखौ फालिदों। आरो बेखौ फालिनायनि गेजेरजों क'क्राझारनि डिसिखौ लोगो हमनानै बिथांनि आखाइनिजों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो इउनियन हम मिनिस्टार अमित शाहनो जों गांसे मेम'रेन्डाम दहाय 1 बाजियाव गथायहैनाय जाहैबाय। बेवहाय रोखायै बुंनाय जादों, दिनै फालिजानाय जिथु 27 जानुवारि फोथाय खेबस'आरि गोसोम सान, बेखौ फालिनायनि गेजेरजों जों बिटिआर कनसेप्टनि सायाव जानाय गोदान गोरोबथाखौ जों डिनाउन्स खालामबाय, जों प्रत्याख्यान खालामबाय। आरो बिनि उनाव जोङो भारत गभर्नमेन्टनि प्रधान मन्त्रि आरो गृह मन्त्रिखौ जों बुंबाय जे बड'लेण्ड जेंनाया सल्भ जायाखै, बड' मिलिटेन्सि इस्युआबो सल्भ जायाखै। बेखायनो बे मोननै जेनुइन आरो बार्निं जिथु इस्यु, बे इस्युखौ मोजाङै सुसनमानजनक भाबै अनारेबलि आरो पार्मानेन्टलि सुस्रांनो थाखाय फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामफिननांगौ होननानै दिनैबो जोङो जावरिखांबावदों, रायखांफिनबावदों, रिटायार खालामदों। आरो गोख्रैनो भारत गभर्नमेन्टआ फ्रेश पलिटिकेल डायलगखौ स्टार्ट खालामफिननांगौ। मानो होनब्ला बड'लेण्ड स्टेटहुड इस्युआ सल्भ जायाखै होननायनि खारना जाहैबाय 6 सिडिउलनि आन्दाराव जे बिटिसि आरो बिटिएडि मोनदोंमोन, बेखौबो टटेलि डिसमेन्टेल फोजोबस्रांनायनि जे लाहार फाहार खालामदों, बेखौ दा नुखाबाय। माबा बाउन्डारि कमिसन दानानै 3079 खान गामि बिटिएडिआव हाबखाबायमोन। बे गामिफोरनि गेजेराव जुदि 1-1.5 हाजारसो गामि दानजायोब्ला मा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल थाबावगोन, मा ट्रेडिसनेल काउन्सिल थाबावगोन? 6 सिडिउला सेस जानोसै, जोबस्रांनोसै। इयुन भबिष्यताव जोंहा सानसे बेलासे बड'लेण्ड रायजो मोननांगौनि जे मोनसे सम्भाबना दंमोन आरोखि, पसिबिलिटि दंमोन आरोखि, जे प्रस्पेक्ट दंमोन, बे प्रस्पेक्टखौ टटेलि डेमेज खालामखानानै दोननो नागिरबाय आरोखि। बेखायनो जोङो बे गोदान बिटिआर एकर्डखौ थैस' थांस'यै जों आजावनो हाया। बेखौ जों टटेलि आनइकुइभेकेलि जों बेखौ डिनाउन्स खालामो।